हेल' लोगोफोर, गिबियावनो गासैखौबो बरायहरबाय आंनि गोदान भिडिअ'आव। स' गाइस, नोंसोरो भिडिअ'खौ नायनो सिगांनो मिथिखाबाय जानांगौ आं सोरनि सायाव भिडिअ' लानानै फैदों। बिथांखौ गासैबो सिनायखायो जानांगौ। बिथाङानो जाबाय एम राकेश ब्रह्म सार। माने बिथाङा गाव मोसानानै गावनि फेसबुक पेजाव हगारदोंमोन। स' गाइस, नायलांबाय थादो। दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय। गासैबो सापर्ट खालाम लोगोफोर, लाइक आरो साबस्क्राइब खालाम आंनि इउटुब चेनेलखौ। स' गाइस, टाटा।